नोंनि नांगौ समाव नोंनि बिसाया होनो हायाखिसै नोंनि गाननो जोमनो लुगैनाय बायदि नोंनि बिसाया होनो हायाखै जानो हागौ नाय लोगोफोर बिनि बिमाया दाखालै मोनानि 7 थारिख आइ मेला रिबारनि मेलानि जोबथा मोनायाव 11थायाव बे फिसायखौ दोननानै गोमानानै दङ लोगोफोर बे गथ'आ बेसेबां गाबनानै दं खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो गासैनिसिमबो नैबे भिडिअ'सआव नुबाय थानाय सासे उन्दै गथ'ना 4 बोसोरनि सासे हौवासा गथ' बे गाबनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना भिडिअ'सखौ क्लियारलि नायलां बे गाबनायनि जाहोनानो जाहैबाय गावनि बिमाया बे गथ'नि बिमाया थांनाय 7 थारिख नैबे जानुवारिनि 7 थारिखआवनो माने हरनि 11ता बाजियावहाय गारनानै गालांदों जाहैदों गारनानै थांबाय स' दायो बे गथ'आ बिफाखौ खुद्रि खुद्रि गाबगासिनो बिफाखौ खुद्रि खुद्रि बिफाजों ना बिफाखौ बोस्लिंगासिनो माने दुखुजों गाबनानै ना बिफायाबो मा खालामनो जाय गथ'नि बिमाया गारनानै थांबाय जाय गावनि अनसुलि बिसिया गारनानै थांबाय बे बिफाया मालाय मा खालामनो दिनै गथ'आ खुद्रिदों गाबदों गावनि बिमाखौ नागिरदों जाय गथ'आ 4 बोसोरल' जानाय बे गथ'आ कि गावनि बिमाखौ गारनो हानाय इसोराव गोहो दंना जाय गथ'आ गुलै गुलै गोरलैनिफ्राय देरबोबाय ना बे गथ'आ 4 बोसोर समावहाय 4 years समाव माब्रै गावनि बिमाखौ गारनो हागोन नंगौ सासे आंबो गथ'नि बिमा जानायलाय आंबो बुजियो आंहाबो 4 बोसोरनि फिसाजो हिनजावसा दं नंगौ आंनि फिसाखौनो आङो सानसे डिउटियाव थांनायाव ना सानसे गालांनाय जायो अब्ला आं गोसोखांनो थानो हाया माब्ला डिउटि जोबगोन ना बेबायदि जायो न'सिम सफैनो फिसानि मोखां नायनो स' उन्दैनिफ्राय फेदेरबोबाय उन्दैनिफ्राय बे 4 बोसोर समावहाय माब्रै गारनो हाखो माब्रै गारनानै दिनै खारनो हाखो आसरित गथ'निया जोबोद सिरियास जोबोद माने दुखुनांथाव लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'सखौ क्लियारलि नायलां बिमा बहा दं नोंलाय मानो दिनैसिमबो खबरानो गैया सानथाम जाबाय बहा थांखो नोङो सासे गथ'खौ गारनानै सासे गथ' 4 बोसोरल' जादों बेखौ बोरै गारनानै थांनो हाखो नोंलाय बहा दं नोङो फैफिनदो जेरावखि थाया मानो नों फैफिनदोल' नोंखौ जेबो खालामा बहा दं नों मानो सिरियै थाबाय थाखो माने बबे जायगायाव दं जेरै खिथाहरा नोंहा सोरबा मोजां मोननाय दं नामा दं आंनो माने जेबो मोजांखौनो खिथाया नों आंखौनो सिगांबो गोसोथोनानै हाबा लाखाबाय दिनै गथ'आनो सासे 4 बोसोरनि जाखाबाय दिनैसो नों आंखौ माने सेया खालामनानै गारलांखाखो मा जाहोननि थाखाय नों मोजाङै जेबो फोरमायनानै लाया नोङो जेबो नोंखौ खालामानो जेबो दायखौनो होआ नोंखौ अब्लाबो माने नों बिदि गारना खारलांखो नों जेरावखि थाया मानो फैफिनदो आं नोंखौ लाफिनगोन नों फैफिनबानो जाबाय नै रजिता आदै नों मानो मा सानदों नोंलाय मानसिया दिनै संसाराव उजिनानै खेबसेल' हाबा जायो आदै नोंसोरखौ जोङो जर जबरदस्ति खाथाबनानै हराखै जगेशजों नोंखौ नोङो मोजां मोननानै थांदों बेबो मावरिया गथ' जगेशआबो दिनै नोंनि फिसायाबो बेहा दिनै रावबो गैया आंगो नोंनो मिथिखायो नोंखौ बेखौ खामायनो रोंनाय रोङि गरिब धोनि नोंनो नुजोबखानाय नोंनो जर जबरदस्ति मोजां मोननानै नोङो थांदों दिनै नोङो बेबायदि मा गोसोजों दिनै नोङो बेखौ गाज्रि नुखो बेखौ नोङो मा दाय नुदों नोङोथ' फिसायनि सिगांनो फोरमायनानै लानांगौमोन बे ससेयावसो नों गुबुनफोरखौ मोजां मोनदों ना गुबुनजों माबा मोनसे रिलेसन थानानै दिनै गाज्रि खामानियाव थांदों जोंथ' बेखौ बुंनो थाङा आदै दिनै नोङो फिसायजों अनलायनानै थानांगौ आदै सना संसाराव खनसेल' मानसिया हाबा जायो अन्थाव बाथाव 4 बोसोरनि गथ' नोङो दिनै जोनोम होबाय बे गथ'फोरनि खांनाय बानायनि दायथ'आ नोंनिमोन आदै दिनै नोङो संसाराव उजिनानै देहा गोगोम नोङो जेब्लायबो थांनानै थागोन नंदों नामा इसोरनि भगबाननि इच्छा आदै सना दिनै नोङो गाबोन माबा मोनसे बिपद जायोबा थाङै थुङै नोंनि फिसायखौनो नांगोन नोंनि बिमाखौनो नोंनो नांगोन आदै दिनै बे गथ'नि मोखांखौ नों मानो अननो ओंखाराखै बे गथ'आ मा अबस्था जानानै दं बे फिसायखौ नों मानो अननो ओंखाराखै आदै खमसे खम नोङो अनदो मानसिया फापखौ दायखौ गोरोन्थिखौ मावो नाथाय गिदिंफिननाया गावबा गावनाव थानांगौ आदै मानसिया अराय समनि थाखाय संसाराव जोनोम लाफैयाखै आदै दिनै बे गथ'नि अख्राखौ नाहरनानै आदै नों नुदोंना नुवाखै नों अनखांफिनदो नों गोरिब जानानैब्लाबो नोङो नोंखौ नाजावदोंमोन नोङो बेखौ फिसायखौ गावनि फिसाय होननानै नोङो दिनै लाखिदोंमोन जोंथ' नोंखौ हराखैमोन आदै नोंनि गोसो बायदि सोलिनो थांदों बैसो जास्लाबा मा जास्लाबा नों कलेज फरायफुंजोबा मा फुंजोबा नों दिनै बे दुखिया गोरिबब्लाबो नोंबो हौवाखौ लादोंमोन फैफिनदो आदै सना नोंखौ होगोन होननानै नोंनि फिसाया सिखार लाबाय आदै सना फैदो बिथांनि न'खरनिफ्राय बिथांनि फेमिलिनिफ्राय बिथांनि हाजबेन्डनिफ्राय रिकुवेस्ट खालामदों सिस्टार
अन्नानै प्लिज गावनि जोनोम होनाय बिसानि मोखां नायनानै ना गावनि समाय लानानै हाबा जानाय फिसायनि मोखांखौ नायनानै गावनि बिसानि मोखांखौ नायनानै नोङो फैफिन। नोंगौ नों जों मानसि जानायलाय ना नोङो गोरोन्थि मावदों एबा दान्दिसेनि लुगैनायखौ लानानै नोङो बहाबा आनज्रायनानै दङ। मेगननिफ्राय मोदै बोहैयो सरि। गुबुननि दुखुब्लाबो आङो माने थानो हाया। मानो होनबा जों बिमा जाबायलाय सासे गथ' उन्दैनि बिमा जानायलाय जोंनि गोसोआव बिखायाव बोरैबा गावखांनाय फैयो। मानोना दान्दिसेनि लुगैनायखौ लानानै दान्दिसेनि गोजोननायखौ हास्थायनानै नोङो गावनि बिसाखौ गावनि समायना न'खरखौ नोङो थेर बेथेर खालामनानै नों बबेयाव गोजोन रायजो मोनजानो हाया। हौवायानो जा हिनजावानो जा खनसेल' जुलि लानाय थैस' थांस' बेजों दुखुआव सुखुआव रायजो जानाय बायदि सुखु गोजोन मालाबाबो मोननो हाया। दान्दिसे मोनगोन नोङो नाथाय बेयो अरायनि थाखाय नङा। बाट मानसि जानायलाय जों गोरोन्थि मावो नोंगौ सिस्टार। नोङो गोजानाव आनज्रायनानै दंब्लाबो अन्नानै नोंनि फिसानि मोखां नायनानै नोंनि हासबेन्डनि मोखां नायनानै फैफिन सिस्टार। नोङो अन्नानै फैफिन। गावनि दुखुब्लाबो सुखुब्लाबो ना रां रुफा गैयाब्लाबो बोथिसे ओंखाम रसा नांनानैब्लाबो गावनि खेबसेल' जुलि जानाय मोनसेल' थांखि गावनि फेमिलिखौ लानानै रायजो जानाय बायदि नों जेरावबो गोजोन मोननाय नङा। सिस्टार अन्नानै गुरैयै खावलायहरदों। जोङो मिथिगौ जों मानसि जानायलाय जों गोरोन्थि मावो नाथाय बे गोरोन्थिखौ ना नोङो सुद्रायनानै लाफिन। नोङो फैफिन न'खराव निमाहा लाहोलायफिन। नोंगौ नोंनि नांगौ समाव नोंनि बिसाया होनो हायाखिसै। नोंनि गाननो जोमनो लुगैनाय बायदि नोंनि बिसाया होनो हायाखै जानो हागौ ना हौवानि जेन'ब्ला गोजोननाय मिनि खुसि ना हौवाया जेरैबायदि लुगैदोंमोन हिनजावा होनो हायाखिसै। बेफोरबायदियाव नोंथांमोना बोराबलायनायबो जादोंबोमोन जानो हागौ खालामबायबो जानो हागौ। बेफोरखौ निमाहा होज्लायदो। नोंगौ जोङो हौवा हिनजावनि गेजेराव माब्लाबा समाव ना एसे एनैया दावराव दावसि जालायो। बेखौ लानानै नोङो नोंनि फेमिलिखौ गारनानै नोंनि फिसाखौ गारनानै नोंनि बिसायखौ गारनानै नोङो गोजान आनज्रायलांनाया बे नोंनि जोबोद गोरोन्थि। जानो हागौ नोङो बिमा बिफाखौ दुखु मोनबाय। माब्लाबा समाव नोंनि बिमा बिफाया नोंनि नांगौ बायदि गोजोननाय बायदि होनो हायाखिसै। गावनि फिसानि थाखाय नोङो नांगौ बायदि नोङो सुफुंनो हायाखिसै माब्लाबा समाव। नाथाय बेफोरखौ जों थांनानै थासान्दि जों आखाइ आथिं दङ जों नाजायोब्ला ना जों थारैनो निस्सय सानसे समाव सुफुंनो हागोन। स' बेफोरखौ गोरोन्थि साननाय गोरोन्थि खालामनाय गोरोन्थि मावनाय गोरोन्थि बुंनायफोरखौ गावजों गाव निमाहा होज्लायफिननानै फैफिनदो सिस्टार। आं बेखौनो गुरै खावलायो। लोगोफोर अन्नानै नोंथांमोन साफ्रोमबो भिडिअसखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बिनानावनिसिम सफैयो। आं बेखौनो गुरैयै खावलायो। आं मिथिया जे नोंथांमोननि गेजेराव मा दावराव दावसि जादों नाथाय जों बेखौनो लुगैयो जों गोरोबलायनांगौ गोरोबफिनलायनांगौ। दावराव दावसिया बयनिबो न'खराव जायो। हौवायाबो निमाहा होनांगोन हिनजावाबो निमाहा होनांगोन अब्लासो गोरोबनाया फैगोन। गावनि फिसानि मोखांखौ नायनानै फैफिनोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन सिस्टार। गावनि बिसायनि मेगनाव मोदै गावनि फिसानि मेगनाव मोदैखौ नुनानै नोङो फैफिन। हौवा मानसिनि गाबनाय आंथ' नायनानै थानो हाया जोबोद दुखु मोनो। हौवा मानसिफोरनि मेगनाव मोदै नुब्ला आं बिराद दुखु मोनो। मिथिया आंनि जेबो जाया अब्लाबो थानो हायाखै। सासे बिमा जानायलाय गावनि फिसाजों समान उन्दै गथ' गाबनायनि खुद्रिनायनि दुखुखौ नुनानै ना जोबोद बिखाया गावग्लिजोबदों। बुंस'नो हाया फोरमायस'नो हाया हज्रि हज्रि गाबनो लुबैयो नाथाय मा खालामनो। सिस्टार फैफिन अननानै गोरोन्थिया बयहाबो जायो। नोंथांमोना आरो गोबाङानो शेयार खालामलाय आरो नुयोब्ला स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना थाबैनो कल खालाम आरो गावजों गाव हेल्प होलायनो नाजादो सहाय होलायनो नाजादो। बे खैफोदनि समाव दुखुनि समाव ना गावजों गाव सहाय होनायानो जों बयनिबो देरसिन दोहोरोम। स' लोगोफोर गोजोन्थों। आंनि बे रिकुवेस्ट भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौबो आं गोजोननाय बावहरो। नोंथांमोना जाहाथे शेयार खालामो आरो नोंथांमोना जाहाथे कन्टेक्ट खालामो। थेंक इउ स' माच।